बर' रायज्लायग्रा जथुम मिरु सरकारनि हारिमु मिनिस्ट्रिनि मन्थ्रिखौ होनना बुङो बेनि मोनसे थुनलाइयारि गौथुम साहित्य एकाडेमि आरो बे गगामुगआव थानाय गगामुगनि साहा थानाय गेरुकामुग बेवहाय NSPC नि मोनसे हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट दङ बे जथायै बे हाबाफारिखौ बानजायदों जे बर'नि रावसा डाइलेक्ट बर' रावखौहाय गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमै माने सोदोबफोरखौ बाहायो आरो बे सोदोबफोरा माने जोंनि बर' थुनलाइनि थाखाय मोनसे दोहोन फुं होनना बुंनांगोन जोबोद भेलुएबोल वार्डस बेफोरो दा बेफोर वार्डसफोरखौ जोङो माने बुथुमनानै जोङो डिक्सनारि जायगा होनायनि मोनसे सिन्था सरसा आरो गुबुन गुबुन हालामाव थानाय बर'फोरनि बै माने आलादा आलादा सोदोबफोरा माने जुदिअबा माने बैफोर जायगायावनो सोलिबाय थादों दा बै हिसाबैहाय मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगा जेरै सानजा फारसेनि बर' आरो सोनाब फारसेनि बर' खोलानि बर' साहानि बर' दा बैफोरनि गेजेराव जाहाथे माने कमिउनिकेसन खालामनायाव गोरोन्थि बुजिलायनाय जाया बेफोरखौनो जों उद्घाटन खालामनानै जोंनि बर' थुनलाइ जायगा होनायनि मोनसे सिन्था खालामनाय जादों आरो बै बिफावनि गेजेरजों बै खामानिनि गेजेरजों सानजानि सोनाबनि रायलायनाय फारसे सोदोबफोरनि मायाव गियान फैगोन खोलानिया साहानि गियान फैगोन बे मोनसे बुरजाफोरा फैलायनाय जागोन आरो मोनसे समावहाय बे सोदोबफोरा जोंनि बयनिबो जालायलायनानैहाय जोंनि सोदोब बाख्रिया गोबांथार जाहैगोन दोनथुम जागोन बे जाहैबाय मोनसे बिथिं आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनैनि हाबाफारि दिनै 22 सेप्तेम्बर दिनैनि हाबाफारिया अरेल लिटारेचार बर'फोरनि गेजेराव खुगाजों खुगा सोलिबोबाय थानाय माखासे सल'फोर दङ सल' बाथ्राफोर दङ मेथाइफोर दङ बैफोरो थुनलाइयाव जायगा मोननाय जाथ'वाखै दा बैफोरखौ जों माबोरै उद्घाटन खालामनाय बोरै माने बोखांबोनानैहाय थुनलाइ जायगा होनाय बेनिसो जोङो सावरायनायनि बेब'स्था लानाय जादों आरो बुंनो थाङोब्ला खुगा थुनलाइयानो गिबिसिनै थुनलाइनि बिफावखौ बा थुनलाइ फोजौखांनायनि बिफावखौ लायो मानो होनना बुङोब्ला जि समावहाय लिरनाय महराव थुनलाइ गैयामोन दा बैफोर समावबो आजिरा मोननाय समफ्राव एबा एसे फ्रि समफ्राव रिलेक्स समफ्रावहाय माखासे सल'फोरनि बाथ्रा बुंनानैहाय गावजों गावनि गेजेराव आन्दारस्टेन्डिं जायो लोगोसे गथ' बुरखायनाय मेथाइफोर माखासेफोर दङ बैफोरो बर'नि गेजेराव गोसारनानै दङमोन दा बे लासै लासै गोमालांनो हमदों दानि बे लेखा गोरों मुगायावहाय दा बै थाखोमानो नागिरनाय जोंनि खुगा थुनलाइ बेखौ जों उद्घाटन खालामनानै जोङो चिर जुगामि एबा जौसिमा खालामनाया जोंनि थांखि दा बे बिथिंजों बे हाबाफारिखौ खुंनाय जादों साबेसे थुनलाइगिरिफोर बेवहाय जोंनि लिस्टेड रिनाउन राइटार्सफोरनि मुं फैदोंमोन 34 नाथाय दा समावहाय जोंहा 28 न'स अफ राइटार्स माने स्कलार्सफोर दंफैयो 28